Này đây जों हिरिम्बा मन्दिराव फैदो बिष्णु सोरां आकर खासे फैदोंना फैयाखै सोरां गैया गाव मुरिखौनो लाबोआखै दां हा मुरि दङ मुरि मोखो नोंलाय हाखराव नोंथांमोना जायफोरा बेरायनो गोसो दङ नोंथांमोना फैनो हागोन बेरायनानै जोबोद मोजां नांखायो मद जानो हायो बिराद मानसि फैखादों नै हाखर दङ इथिं जायनि मन्दिरा इथिंबो ओइ र' केमेरा थिखांनोबा फट' थिखांनोबा बोराय थिखांगोन हा सिगाङाव फट'आ इथिं बे बिबारखौ जेबो नुयो मा थांगोन हा करिना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम